लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै सानजौफुनि टमेट' बाथोन आलु एवनाय ओमफ्राय सजना ओंख्रि लोगोफोर सजनाजों नाथुरजों संदों आङो सजनायाबो दोलो संबाय दा जासिगोन आङो ओमफ्राय सजनाया एसे सिन्दां मोना बेखाय आं सामब्राम गुफुर एसे थाव होनानै एसे सेरदों जाहाथे बिनि बासा खारो आरोखि सिन्दांदां मोना माबाया गोथाव जादों सजनाया Lepas